लोगोसे बाहागो लाफैनो हानाय सालबारि सार्कल हेन्दलुम टेक्सटाइलनि इन्सपेक्टर बिथां, बाहागो लानो हानाय राबां बुरि PCDCनि मानगोनां चेयारमेन लोगोसे भाइस चेयारमेन, बाहागो लानो हानाय राबां प्राइमारि अफिसियेलनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन, बे ट्रेनिंखौ सामलायनो थाखाय हरजानाय NGOनि कोअर्डिनेटर लोगोसे NEFT बिथांमोन, बाहागो लानो हानाय भगपुर गामिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे बे गामिनिनो जि जायफोरा ट्रेनिं होजागोन बे बाहागो लानो हानाय बिथांमोन आरो गामिनि गासै रायजो राजा बिथांमोन, पास्टार बेनि जायफोरा ट्रेनिं होजागोन बिथांमोना मोजाङै गोसो होनानै जाहाथे दिनैनि जि चिफ गेस्ट लोगोसे जोंनि 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA बिथां मन्टु बर'खौ गांसे आर'नाइजों बरायहोनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। कक्लाबारि सार्कल हेन्दलुम टेक्सटाइलनि इन्सपेक्टर निजोम बर' बिथांखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय आं गुरै खावलायबाय, गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। बिथाङानो नोंथांमोनखौ ट्रेनिं होदों दैमारि सेक्रेटारि NEFT, नोंखौ गांसे फालिजों बरायनो खावलायबाय। दिनैनि बे मन्टु बर' बिथांखौ खावलायबाय, लोगोसे गासैखौबो हेफाजाब होनो खावलायबाय। हिन्जावफोरा संजानांगोन नायाव जाबायना? जाबाय दे। आसयेमबा रेडि दे। Lu geram no. Narik. Kau kan ini. Saya sadar ya. Saya kasih bro. Aisyah, lapar mana foto itu? Dan kita hasilnya जोंनि बे गामिनिफ्राय जोंनि कक्लाबारि ब्लक गाहाया आरो बेयाव जिरायबावनो हानाय डिपार्टमेन्टनिफ्राय नुजाथि फैनो हानाय मानगोनां इन्सपेक्टर बिथां आरो लोगोसे NEFT नर्थ इस्ट फाउन्डेसन ट्रास्ट नर्थ इस्ट फाउन्डेसन ट्रास्टनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो कोअर्डिनेटर बिथांमोन आरो बेवहाय नुजाथिबावनो हानाय जोंनि राबां PCDCनि मानगोनां चेयारमेनखौ लाफानानै बिथांमोन आरो लोगोसे राबां प्राइमारि अफिसियेलनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो ट्रेनिं होगिरि मानगोनां रामचरण बिथां आरो बेयाव जिरायनानै नैबे गामिनि मानगोनां आइजो बिथांमोन गोबाव समनिफ्रायनो बा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मानगोनां आफादगिरि चिफ बिथां प्रमद बर'आ थाबोनाय समावनो बेफोरबायदि गामिनि जिखिनि जौगानाय आरो गासै अलराउन्ड डेभेलपमेन्ट बे अलराउन्ड डेभेलपमेन्टखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि जायखौ जों बड'फा होननानै मिथिगौ उपेन्द्र ब्रह्मनि जे सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय मोनफ्रोमबो बिथिं फारसे जौगायोब्लासो मोनसे हारिया आबुं जौगाखांनो हायो। बयनिसिमबो आंनि फारसेनिफ्राय खुलुमनाय आरो गावखौ जासिबाय आरो दिनैनिफ्राय बेवहायनो मास्टार ट्रेनार हिसाबै जोंहा जयनिं जाबाय मानगोनां रेखा गामसियारि दा दिनै बे समाव हेन्दलुम बड'लेण्ड हेन्दलुम मिसना मा आरो ट्रेनिंआ मारै जागोन बेफोर गथाय बुस्थुखौ आं एसे गुवारै नोंथांमोननो फोरमायो।
बेवहाय फैनो मोननायनि खाबुआ जाबाय बड'लेण्ड हेन्दलुम मिसन दा बेखौ जों मानो नोंथांमोनखौ ट्रेनिं होफैखो जों सिनायनांगोन नङा होमबा सिनायालाबानो जोंनि बुंनायखौ खोनासंजोबनानै फैसा खांना लानानै बर' थांनांगौ सेस नङा होमबा ब्रह्म नोंथांमोना सिनायगोन बै सिएमसारजोंनो थाफायो बिए बर्थमान बाखिखिनि जेसेबां दिगदार जायो खिन्थु नोङो बै बायग्रा मानसिखौ मोनगोन नोङो माबोरै मोनगोन होनबाथाय नों थारमाने अभाबानो आबिष्कारनि मुल नोंहा जुदि अभाब दंब्लाथाय नोङो माबा मोनसे लामा नागिरखागोन जुदि लामा नागिरोबा नों मोनथारगोन दा आंनिनो लोगो सासे कपारेटिभ सेक्सननि बे कपारेटिभ इन्सपेक्टर जुनियर इन्सपेक्टर बे कपारेटिभनि बै दिपक बर' होननाय बे मा खालामदों गंबा दाखाल मा होनो खारवाजाननि जितु बे टेक्सटाइल पार्कआव बियो थारमाने गभर्नमेन्टनि माबायावनो बे प्रडाक्सन खालामो गंबा थारमाने टाटाल बेनिफ्राय मा बिनि इनकामा खिजानि पार मान्थ 50,000 थांबाय आरो ओरैबायदि बे ओनसोलाव बे गथै बे जि दखानिफोरखौ माबा खालामो ओमफ्राय मा अफिसाव फैयो बे माबानि इन्दिनि फास्रा जुमग्राया बेखौ कन्टिनिउ होयो ओरैबायदि फैसा थानाय जाय मानसि बियो लाथारगोन आरो ओरैबायदि माबा फिनिशिं ओरैबायदि बरिया दा बे गतिके जोङो स्टेप बाय स्टेप थांनांगोन এই गतिके नैबे जितु स्किल आपग्रेडेशन ट्रेनिं अन जेकार्ड उइभिं बेखौ नोंसोरो एखेबारे देहे नांनानै सोलोंथार आरो दिनैनि मुगाया ओरैबायदि जाहैबाय हिन्जावा एसे आरजिबासो हौवाया एसे आरजिबासो नोङो गथ' गथायखौ मोजाङै फरायहोनो हागोन मोजाङै नोङो नायनो हागोन मानो होनबाथाय दिनै गासै गथ' गथायफोरखौ जों मावहैयो प्राइभेटआव